Kabar saya nama. गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि धीरेन बसुमतारी चेनेलनिफ्राय बरायग्रोना लाबाय लोगोसेनो इउटुबाव नायदोबा इउटुबनि गासैखौबो बरायबाय आरो लोगोसेनो फेसबुकाव नायदोबा फेसबुकनि गासैखौबो बरायना लाबाय नोंथांमोना जुदि आंनि धीरेन बसुमतारी चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो फेसबुक पेजखौबो फल' खालामना होबानो जाबाय आं दाखालि घलाघाट सिसुपानि गामिनि जर जबस्ति फाथैलाय बिसि होनायनि सोमोन्दै मोननैसो भिडिअ लाबोखांखाबायमोन अब्लाबो आं दिनै लास्टआव जोबथारनायाव मोनसे भिडिअ लाबोबावबाय नोंथांमोना थ'दो बिदिबा नायग्रोना लालाय गाबा जायो नामा खुलुमबाय जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगन्जा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारी जाथाय जानानै थांबाय बे जाथायाव फाथैलाय बिसिनायबो जाबाय बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया बिथांमोननिसिम बेखौनो खावलायहर बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आं बेखौनो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय दाखालि जितु जानाय सिसुपानि एरियायाव आंनि फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानि बे जावैसोजों बेखौथ' जों मिलायलायबाय बेखायनो खावलायनो सानदों दि जाय बिथांमोना ससियेल मिडियायाव हगारगासिनो दङ लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द' खालामदो सोंखारनो नांला बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया मानो होनब्ला दिनै बे जावैसोसिम दायमोन बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय लोगोसे जों मिलायनाय जाबाय गतिके आं बेखौनो खावलाय जायोदि सामाजिक माध्यमाव हगारनाय बिथांमोना जाहाथे बेखौ सोंखारिथाया रायजोखौ आरो एबसुखौ बेखौ आं दिनै फिन नोंथांमोनसे खावलायनानै आं बुंफिननाय जाबाय रायजो राजाफ्राथ' नुखाबाय जानांगौ आदै आरो मादैया मा बुंदों बै गलाघाट सिसुपानि गामियाव जर जबस्ति फाथैलाय बिसि होनायनि सोमोन्दै आदै आरो मादैया गावसोरनो खुगाजों बुंना होदों बै सानखालि मोननैबो गामिनि रायजो राजाफोरजों मिलायलायनानै एबा गोरोबलायनानैसो फाथैलाय बिसिनाया जादों होनना बुंदों नाथाय रायजोफ्रा मोनसे खोथाखौ गोसोआव लादों एबा बुंनायबो नुदों नाथाय बै दिनखालि एसेबां हालाय हाफाय बै हिनजाव मानसि सासेया जर जबस्ति फाथैलाय बिसि जानायनि थाखाय मानि थाखाय गाबदोंमोन बेखौसो सोरबा सोरबाया बुंदों आं बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै भिडिअ लाबोदो नाथाय जेबो प्रब्लेम गैयाबा बै आब'आ मानि थाखाय हालाय हाफाय गाबनाय बेखौसो बुंदों आंनि बायदिबाथ' जाय हौवाया आब'खौ जर जबस्ति फाथैलाय बिसि होदोंमोन बे मानसिया ससियेल मिडियायाव फैनानै निमाहा बिफैनांगौ अब्ला
रायजो राजानि गोसोआव माबा मोनसे दुखु मोनना थानाया स्रां जागोन आं बेखौसो बुंबाय। आं आरो मा बुंबावनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।